खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। पंकज लाहारीनि दिथा होनाय सल' सावथुन लिरबिदां लिरनाय गोदान बर' आबुं सावथुन दाखा जोमैनि गोथार महर दा जाना थांबाय। बे सावथुनाव फाव खालामदों मुंदांखा फावगिरि लिंसार मनालिसा आरो बिग्राय लोगोसे गोबां फावगिरिफोर। सावथुनखौ दिहुनदों मनजित नार्जारी, पंकज लाहारी आरो सोरां बसुमतारिया। DOP आरो पस्ट प्रडाक्शना जादों सोरां बसुमतारिनि, मेकआपआ मानब ब्रह्म। बे दाखा जोमै बर' सावथुना थाबैनो रायजो राजानि गेजेराव नुजागोन होननानै मिजिंथिदों। बे सावथुननि करिय'ग्राफिया जादों बिग्राय बसुमतारी। मुंदांखा फावगिरि लिंसार आरो मनालिसानि फाव खालामनाया बे सावथुनखौ साबसिन खालामबावगोन होननानै मिजिंथिदों। दाखा जोमै सावथुना जाफुंसार जागोन होननानै फोथायदों। गोजोन्थों।